नै साननैसोआव नोंथांमोना स्क्रल खालामबानो मबाइलाव नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों जानो हागौ सनाम वांचुक होननाय सासे मानसिया माने हांगार स्ट्राइक एबा उखै जानानै धरना होगासिनो दं आरोना बिथाङा सासे मेकानिकेल इन्जिनियारजों लोगोसे एनभायरनमेन्ट एबा आबहावाखौ गुबुंले जानायनिफ्राय होबथानायनि थाखाय बेसेबांबा मुंदांखा आरो बिथाङा इन्डियानि एजुकेशन सिस्टेमखौ सोलायनो नागिरनायनि थाखायबो बेसेबांबा माने नामजादा जानानै दं आरोना बिथाङा 1988आव सेकमल एबा स्टुडेन्टस एजुकेशनेल एन्ड कालचारेल मुभमेन्ट अफ लादाख बे अर्गेनाइजेशनखौ दिहुनदोंमोन जाहैबाय जेराव स्किल बेस्ड एबा आदब खायदा गोनां एजुकेशन एबा सोलोंथाइफोरखौ स्टुडेन्टफोरनो होनाय जायो आरो नोंथाङा 3 इडियट्स मुभि एबा फिल्मखौ नायदों जानो हागौ बेयाव जे आमिर खाना माने रल खालामो सनाम वांचुक बिथांनिफ्राय इन्सपायार जानानै केरेक्टारखौ बानायनाय जादोंमोन दा बिथांनि हांगार स्ट्राइक बा उखै जानानै धरना होनायखौ गभर्नमेन्टआ खोनासंगोन ना सङा बेखौ नायनो लागा बाथ्रा आरो जुदि खोनासङा बालासिनो थायोब्ला बिथांनि जिउआ नै साननैसोआव गोमालांगोनबो जानो हागौ आरो जों बेसेबांबा गोरों इन्जिनियार एबा बेसेबांबा मोजां मानसिखौ एक्टिभिस्टखौ थारमाने खोमाना लानांगौ जागोन आरो